स' मानो बेफोरबायदि डिप्राइभ खालामदों आसाम गभर्नमेन्टआ? ट्राइबेलफोरा मा मानसि नङा नामा? ट्राइबेलफोरा मा स्टुडेन्टस नङा नामा? जोंनि माखासे जिनाखि ट्राइबेलफोरनि जिनाखि स्कलारशिप होनाय बियो मानि थाखाय बन्द' जानानै दङ? जिनाखि स्कलारशिपनि फान्ड हरनाय स्टेट गभर्नमेन्टआव बे फान्डआ आनइउस्ड, बाहायनाय जायाखै। माने स्कलारशिपखौ जोंनि ट्राइबेल मानसिफोरनोहाय बेखौहाय राननाय जायाखै, गभर्नमेन्टनिफ्राय फैसाखौ हरनायखौ नुवाखै। माखासे फिस स्ट्राक्चारखौ जों जेब्ला नायो कलेज बा इउनिभारसिटियाव फिसफोरखौ जों नुयो एसे बारा लानायखौ जों नुनो मोन्दों। जेरैहाय एनरलमेन्ट फिसाव मायोबा कलेज बा इउनिभारसिटियाव जों नुनाय मोन्दों बे 1000 लानायखौ जों नुनो मोन्दों। जिल्लायाव बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि बानजायनायाव दिनै मोनसे मोजां मोनसे जथुम्माया जानानै थाङो आरो बेजों लोगोसे जोङो कलेजनि माखासे स्टुडेन्टसफोरजों सावरायनायनि गेजेरजों दिनैनि नैबे जथुम्माखौ जोङो लानाय जादों। जोङो दाखालि जनता कलेजाव जेब्लानाखि जोङो थांनानै बिथांमोनजों जों सावरायहैयो, माखासे समयसाफोरखौहाय जोङो डिसकास खालामबोनाय जादों आरो बिथांमोननिखौ लानानैनो दिनैनि नैबे जथुम्मायाखौ जों लानाय जादों। बिसेस दिनैहाय नैबे जथुम्मायाव नुजाफैनो हादों जोंनिनो जनता कलेजनि इउनियन बडिनिफ्राय नुजाफैनो हादों आरो बिजनी कलेजनि इउनियन बडिनिफ्राय नुजाफैनो हादों, बर' बाजार कलेज, गसाइगाव कलेज, क'क्राझार इउनिभारसिटिनिफ्राय नुजाफैनो हादों आरो बेजों लोगोसे साइन्स कलेज, बेंटल कलेज आरो जोंनि कमार्स कलेज। सा बिथांमोना दिनैहाय नैबे दिनैनि जेनाखि बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायनि जेनाखि मेल, बेयाव बिथांमोना दिनै जेनाखि जाबाय थानाय सोलिबोबाय थानाय एडमिसन फिसनि जेनाखि समस्या बेखौ लानानै जों दिनैहाय गुवारैनो जों सावरायबाय आरो बेजों लोगोसे माखासे स्कलारशिपनि जेनाखि समस्या जानानै दङ बेखौ जोङो गुवारैनो जोङो सावरायदों। जोबोद दुखुनांथाव बिथांमोना दिनैहाय जेनाखि समस्याफोरखौहाय भुगिनांनानै दङमोन बेखौहाय दिनै बिथांमोना दिनैहाय जोंनि सिगाङाव जों जयै जों सावरायबाय आरो बेखौहाय सलिउसनखौ माबोरै खालामगोन बेखौ जों जयै जों डिसकास खालामनाय जादों। दा दाब दाब कलेजाव जों नुनो मोन्दोंदि माखासे फिस स्ट्राक्चारफ्रा बिसोरो मा जादों कलेज टु कलेज आलदा आलदाखौ लानायखौ जोङो नुदों आरो दाख्लैनिफ्रायनो जेनाखि गभर्नमेन्टनि जेनाखि फिस स्ट्राक्चार हरनाय बे फिस स्ट्राक्चाराखौ जोङो नुनो मोन्दोंदि बेवहाय दङ टटेलाव 7180 रुपिस होनाय दङमोन आरो सिगांनि जेनाखि नटिफिकेसन होनाय बेवहाय फि वेभारनि खुनु मेनसन खालामनाय जायाखैमोन जायफोरा बेकलग थानाय। नाथाय नै मैयानि समावहाय मोनसे नटिफिकेसनखौ हरफिननाय जादों, होननाय जादोंदि जायफ्रा बेकलग थानाय बिथांमोनखौबो फि वेभारनि गेजेरजों बिथांमोनखौ सुजुग सुबिदाखौ होनाय जागोन होननानै। थेवबो माखासे फि स्ट्राक्चारखौ जों जेब्ला नायो कलेज बा इउनिभारसिटियाव माखासे फिसफोरखौ जों नुयो एसे बारा लानायखौ जों नुनो मोन्दों। जेरैहाय एनरलमेन्ट फिसाव मायोबा कलेज बा इउनिभारसिटियाव जों नुनाय मोन्दों बे 1000 लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेफोरबायदिनो माखासे इलेक्ट्रिसिटि बिलखौ इनक्लुड खालामफानाय नुदों, चेयार मेन्टेनेन्स बेफोरबायदिखौबो जों इनक्लुड खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों, माखासे डिजास्टार मेनेजमेन्ट नै बेफोरखौबो जों एसे माखासे फिसखौहाय जोङो लानाय मोन्दों, लाइब्रेरि फिस बेफोरखौ जों लानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जों दिनैहाय ज' सावरायनायनि गेजेरजों जों बेखौनो मोनसे मेसेज हरनो सानदोंदि 50% जेनाखि वाइफ खालामबाय बिनिफ्रायबो आरो किसुमान परिमान जों लुबैनाया 100% बेखौ फ्रिखौ जोङो लुबैदों। बाट गभर्नमेन्ट इउनिभारसिटि बा कलेजफ्रा जुदि हायाबाबो मोनसे मिनिमाल मोनसे चार्जेसल' बहायनानै लानो हायो नामा, जों बेखौहाय जों खावलायनो जों सानदों जोंनि माखासे कलेज आरो इउनिभारसिटिनि माखासे अथरिटि बिथांमोनाखौ जाहाथे हानाय बायदि फियाखौ गासैखौबो वेब खालामनानै होयो। सिगां 2 बोसोरनि सिगां जेरैबायदि खालामबाय थादोंमोन आरो जुदि बायचान्सआ जुदि हाथाराबा बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों मोनसे जास्ट मा बेखौ लाथारनांगौ स्मल एमाउन्ट बेखौ लानानै जाहाथे एडमिसनखौ होनानै होयो। आरो बिथांमोना दिनैहाय जोंनो खावलायदों। बुंदों, बेफोरबायदि फिसफ्रा जुदि इयारलि जुदि बारायबाय थायोब्ला आरो बेफोरबायदिनो सेमिस्टार वाइसाव जुदि फिसफोरखौ लाबाय थायोबा, एडमिसन फिसआ बेफोरबायदि 7000, 9000 जुदि जालाङोब्ला मेक्सिमाम स्टुडेन्टसफ्रा ड्रप जागोन होननानै बिथांमोना दिनैहाय दुखु फोरमायदों। आरो नंगौ, माखासे रुरेल एरियासफोरनि कलेजफ्राव जोङो नुनो मोन्दों, गोबाङानो दिनै न'निफ्राय हान्थिनानै फैयो। बिमा बिफाफ्रा दिनैहाय डेलि वेजेस माथो बेसेबां खामायो, 500 थाखा, सोरबा 350 थाखा बेफोरबायदि खामायो। दा बिथांमोना खावलायदों, बेफोरबायदि जुदि फिसफ्रा जुदि बारायबाय थायोब्ला जों फरायनो हानाय नङा होननानै। दा बेनिखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों खावलायो, जाहाथे कलेज अथ'रिटिया बे सिरियास कनसार्नखौ एसे इन डेप्थ जाहाथे स्टाडि खालामो आरो फरायसाफोरनि थाखाय मोनसे सुजुग सुबिदाखौहाय जाहाथे खालामनानै होयो। आरो मोनसे सिरियास कनसार्नआ जाहैबाय स्कलारशिप। जोंनि माखासे जेनाखि ट्राइबेलफोरनि जेनाखि स्कलारशिप होनाय, बियो मानि थाखाय बन्द' जानानै दङ? बेखौ जोङो नुनो मोनदों, जेब्लानाखि मानाव गेदेद जोंनि मानगोनां एमपि बिथाङा जेब्लानाखि बुंदों, कुइसन सोंदोङो पार्लियामेन्टआव, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा आसाम गभर्नमेन्टनो जोंनि माखासे स्कलारशिप, ट्राइबेलफोरनि स्कलारशिपखौ हराखै नामा होननानैहाय। जोंबो नुनो मोनदों, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्कलारशिपनि जेनाखि रां फान्ड, बेखौ दा स्टेट गभर्नमेन्टआ रेगुलार हरनाय जादों होननानैहाय। नाथाय 25-26 इयारनि फाइनान्सियेल इयाराव बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैसाखौ हरनायखौ नुवाखै। जेब्लानाखि फैसाखौ हरनायखौ नुवाखै, अब्ला सोंथिया ओंखारदों, मानि थाखाय फान्डिंखौ हराखै आरो मानो बन्द' खालामदों? बेयाव जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे रिप्लाइखौ होदों। बेनो जाहैबाय, जेनाखि स्कलारशिपनि फान्ड हरनाय स्टेट गभर्नमेन्टआव, बे फान्डआ आनइउस्ड, बाहायनाय जायाखै। माने स्कलारशिपखौ जोंनि ट्राइबेल मानसिफोरनोहाय बेखौहाय राननाय जायाखै। स' मानो बेफोरबायदि डिप्राइभ खालामदों आसाम गभर्नमेन्टआ? ट्राइबेलफोरा मा मानसि नङा नामा? ट्राइबेलफोरा मा स्टुडेन्टस नङा नामा? जोंहा सन्देह जादों, जोंनि फैसाखौ, जोंनि जेनाखि मोनथाय, जोंनि स्कलारशिपनि फैसाखौ नन एसटिनो, नन ट्राइबेल्सफोरनो राननानै होदों नामा? बा आसाम गभर्नमेन्टआ दिनै बे स्कलारशिपनि जेनाखि फान्ड, बे फान्डखौ गुबुन स्किमाव बाहायदों नामा? जोंनाव सोंलु ओंखारदों। दा बेनिखायनो जोङो खावलायदों आसाम गभर्नमेन्टखौ, जाहाथे नोंथांमोना जिनाखि सात्र स्टुडेन्टसफोरनि जेनाखि मोनथाय मोननांगौ दङ, जेनाखि स्कलारशिप, जेनाखि फान्डिं खालाम हरनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, जाहाथे बे फान्डिंखौ, बे स्कलारशिपखौ विथ इमिडियेट इफेक्ट जाहाथे राननानै होयो। जों नुनो मोनदों, 26-27 26-27नि जेनाखि स्कलारशिप, बियो फैदों 175 crores, बियो दंफैयो। 20 जुलाइआव रिलिज जादों। बियो 20 जुलाइ। जुलाइ 2026आव रिलिज जानाय। दा बेनिखायनो जों खावलायो स्टेट गभर्नमेन्टखौ, खम रानावनो। जाहाथे जेसेबां हायो एसेबां थाब बे स्कलारशिपखौ जाहाथे जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टसफोरनो जाहाथे राननानै होयो। बे स्कलारशिपखौ लानानै जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबां मिजिं सुजुयो बा सिमां सुजुयो आरो गोबां रेहायखौ मोनो। दा बेनिखायनो जोङो खावलायो, जाहाथे जों ट्राइबेलफ्रा बेफोरबायदि प्रिभिलेजनिफ्राय जाहाथे डिप्राइभ जानाङा। आरो जों बर' माहारियारि फरायसा आफादा बेफोरबायदि इसुनि थाखाय अरायसम जों स्ट्रंलि जों गसंथागोन। आरो बेफोरबायदि जेनाखि फान्डखौ आनइउस खालामनाय, बेफोरखौ फान्डखौ जुदि गुबुनाव डाइभार्ट जुदि खालामदोंब्ला, बेफोरखौ जों कन्डेम जों खालामो। बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे बेबायदिनो गोबां कलेजनि स्टुडेन्टसफोर जेरैबायदि कनसार्न, जेरैबायदि इसुसफोरखौहाय दिनैहाय रायथिनानै होबाय, स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि थाबैनो जुदि आखायाव जुदि लायाबा, प्रब्लेमफोरखौ जुदि सल्भ खालामनानै जुदि होआबा, बिनि अल्टारनेट बेबस्थाखौ जों लालांबाय थागोन। जों दिनैहाय इन डेप्थ जों डिसकास खालामनाय जादों आरो बेखौ प्रेक्टिकेलि जों मेम'रेन्डामनि गेजेरजों जों बेखौहाय जों रायफोदगोन। आरो बेजों लोगोसे जेरैबायदि टाइम लाइन होनाय बायदियै जुदि मावफुङाब्ला, अब्ला जों बेलेग। बेब'स्थाखौ जों लानांगौ जानानै फैगोन। आरो बेजों लोगोसे जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो खावलायनो सानदों, दिनैहाय बिजनि कलेज, बेबायदिनो साइन्स कलेज, क'क्राझार इउनिभारसिटि बिथांमोना फोरमायदोङो, माखासे ट्रान्सपर्टेसननि थाखाय समस्या जानायनि थाखाय गोबां साथ्रफ्रा दिनैहाय जेरैबायदि 70% बा 75% एटेन्डेन्स नांगौ, बेखौहाय बिथांमोना दिनैहाय मोननो हाया होननानै। दा बेनिखायनो जोङो खावलायो जोंनि माखासे बिटिसि गभर्नमेन्टनि ट्रान्सपर्टनि जेनाखि इनचार्ज बिथां इएम सार, नोंथांखौ जोङो खावलायो। आरो बेजों लोगोसे मानाव गेदेर जोंनिनो बिटिसिनिनो चिफ सार, नोंथांखौ जोङो खावलायो, जाहाथे बेफोरबादि सिरियास इसुखौ थाबैनो सल्भ खालामनानै होयो आरो जाहाथे जोंनि माखासे जेनाखि फरायबाय थानाय जोंनि साथ्रफ्रा जाहाथे बेफोरबायदि समयसानि थाखायहाय जाहाथे ड्रप आउट जानाङा, बेफोरबायदि समयसानि थाखायहाय जाहाथे एटेन्डेन्सफ्रा जाहाथे खम जानाङा। बेनिखायनो जों खावलायो, जेरैबायदि बबे रुटजोंहाय ट्रान्सपर्टखौहाय एभेलेबेल खालामनानै होयोबा स्टुडेन्टसफोरनि थाखाय सुबिदा जागोन, बेखौ नायनानै जाहाथे थाबनो एरेन्ज खालामनानै होयो। बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो खावलायबाय। नोंगौ, जेरैबायदि दिनैहाय जोङो सावरायबाय, गोबां इस्युसखौ लानानै जों डिसकास खालामनाय जादों आरो बे इस्युसफोरखौ जों बिटिसि गभर्नमेन्टजों लोगोसे जों स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जोङो दैथायहरगोन। आरो बिथांमोना जेरैबायदि टाइम लाइन होनाय बायदि जुदि जेंनाफोरखौ जुदि सुस्रांनानै जुदि होआब्ला, बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे गोबां ट्राइबेल स्टुडेन्टसफोरजों लोगोसे आरो गोबां कलेज ज' जानानै जोङो थाबैनो मोनसे धर्नाफोरखौ जों लानांगौ जानानै फैगोन। आरो बेजों लोगोसे मा जागोन, धर्नाल' नङा, बेयावल' नङा, जों आफ्टार सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम जों नैबे इस्युसखौ जों लांनांगौ जानानै फैगोन।